Mai Honorable Chini Awaimu kami guru woi lukoroni thani hok firma ubagarni hok firma sing salur soya tini tabu pelajar kamu Chini sinam sayo tabu di sini sal or pijaga sing pelajar kamu ang objakan hisabe ambassador nangai matanggo lago jorani maya norobai kubino ang oro kamiam sayo kokpit himo tongan yang musum halo nongwi maya ini jora kahaman mani bagai oro khaima mani bagai yang belajar no aneka tongkopa takura gogoro jeung chaimano chini bubagra এবং তীব্রা মথা তাবুসুক পর্যন্ত যে কগ্রিমানে অকপনি কাবু করছেন কোন জায়গা উসুবি থাকিয়াবো এবং নবর ছাড়ো তীব্রা মথা কামলিকে এডিসি ক্ষমতা পাইয়ে তম খলাই মানখা তীব্রা সারমি বাবে কিচ্ছু খলাই মেয়ে নেই তিনি নমি বুসকাঙ্গ আন্তিয়া সানানি মুচঙ্গ চন চিনি অজামারা Bumagra Chini YPF ne odamara TWF ne odamara Tipramatham ne odamara je ADC nirbachoni দুষ্কাঙ্গ যে কগ্রিমানে যে প্রথম কাউন ছিল না গেরার ত্রিপুরা এমনি রেজুলেশন পাস পাইয়ে जों दिल्ली वर होना जों अरनि गभर्नर रिफा और स्टेट गभर्नर रिफा আমার সিনিয়া 25 বছর বামফ্রন্ট সরকার কমলানি সময় যত 22টা বিল তিনি কাউন্সিল বিশাখা কিন্তু চুন 2 বছর কায়া সমিন তাবসর পর্যন্ত 22টা বিল কবই जों লাইগুমা কাছে সইরিকা ত্রিপুরানি লাইগুমা বা এডিসিও 22টা আমাদের বিশিনো দমর কাস্টমারিরো ও কাস্টমারিরো পাস খায়ে তাবচেন পারা আমসাইনি গোবাংনা গঠনানি মেনি শিবকনে হইতে কামিও গোবাংনা দেশে বিচার আসার খালি তমেনানি আবা কাস্টমারি লোক দেখে তাবো রাইজাঙ্গই আবা বিচার খাইজাগানে আপনি বাগে চিনি মায়া গনা মুবাগরা এবং যারা এডিসি হাতাকা যুক্ত নাই চিনি জাতীয়তাবাদী আন্দোলনে অজমারা ওয়ানসবই 19 দফাইয়া 29 দফানো ও শিকাঙ্গ পাইছা বাংলানি বিসিং থেকে হাত আগে দিন দিখা অবর কিসানি কংজা তাবনি চিনি হেরিটেজ ভিলেজ নাই ত্রিপুরা সারানি কামি পাড়া গুদুই খাই আবো মজনাই जों जे सिगुन कम्युनिटी न 10 गन्ना खारिका जे कम्युनिटी कोतर बरना एक कानी खारि जाका दे बरमा रखा एक कानी मानखा सुतरां काखरा बखरा तामार हेरिटेज विलेज নাই दे बरमा रने सिरि सिटिनि जे रायगा तमने और रायगा दिखे काबो जों कानी आमसाय बिचार নাই তাই जों कोर्ट थाना नांलिया তিনি কাস্টমারে লতে হেনা তাবো বিচার খাইলেছেন কামি আমসায় তিনি রাইজানছেন তাবো কামাসি নাই অমাসিনিয়া দীর্ঘ বছর বামফ্রন্টনি সময় পুলিশ বেল টুক জায়গা এডিসিও কিন্তু जों ক্ষমতা পাইমানি লাগে লাগে না পুলিশ বেল টুক পাস খাইয়ে বিনি রোড সামনে পাইখা ইলেকশন ঘোষণারি জায়গায় जों रिक्रुटमेंट सिखायना कामो नोटिफिकेशन खायना कामो निर्वाचन पाइमानि लगे लगे न भारत सरकार सामने लगे एडिसि हाबा नोटिस खायनाय नोटिफिकेशन खायनाय आबर बिसिं साइड सबरे किनो बरकाथाल असिम नाम साइनिबो गोबां सिकला गोबां नामबो बोलिर चाकरि माननाय नर टियार ननि ननि कागज पत्र तैयार खायले ang Facebook lukha ayang gila lukha kan boleh kamu bahal lah sih suruh mereka polis sudah dari siwa sudah angka pura
कालेक्शन खालामनायनि बागै टेक्स कालेक्शन खालामनायनि बागै रायजोफोरजों सोलामखा किसुदिन बिसोर मानाबो नटिफिकेशन खालायै जों खालामलायजागाय नरमुखाना दिनै एसे आमदायो जिरायनो आव रेलवे पाथर थाखाय एसे आमदायो रंजागौ अथच दिनै जों 1 टाका टेक्स लाया आं जुनार चेयारमेना जगानि करे बिजि थायै बरना पेनाल्टी होय आंनि हाजार टाका एदिसिनि जों टेक्स नाहरगा जमाना इबादा थायो थाङै जों बिजि थायो थाङा दिनै एदिसान जाने इबादा खालामनो जों टेक्स गैया कोनो दिना बरना 14,000 15,000 थायो पेनाल्टी होय जों टेक्स कालेक्शन थाया total bosor di sini dia betul license dengan borna suruh naik kamu baru ada top ada license selangkah sutrang takut betul tamu jempol judi rekrutmen kerja ani asumle dari ni anggar bo check terus pengai ani edisi amde yang hamane ani edisi amde yang hatin hamane bukan tanggal mani abu betul tax marinai tax dia Abone bangina takora takora moroni cuma tunamu moroni cuma tung persekali coba jadi bukan kali timpang loy kita mataha saya komanda pelajaran jom jadi tiga sarone hamkra ini bagai jahat dengan mana jeng kelainan abone bagai jeng tabungan patah di form berita dia baru menjaga agio dengan bagai jempol dan disuruh kaya jempol elemen komiti kalajari Eastern government abone accept kalaya jempol mana loge elemen elemen komiti kalaya loge elemen sini borok jana agio ek kali dua kali tiga kali jana registration kaya sikenya amane je ain kai kelamane doi gonda kali registration kaya obono loge loge sini kita saroni yago jempol je registration kaya obono व्यवस्था करने का पूरा पूरा अपने बागे दुई का प्रॉपर्टी जगह कैसे का जगह फॉरेस्ट लैंड का बनेगा फॉरेस्ट जगह अपने का चल पाता नहीं बागे अंतर खास जगह जानिया को तो अपने का रजिस्ट्रेशन करने बागे नौकरी तो ना कलेक्शन खाई नहीं एक अपने बागे ने ताकुरा पूरा आम छानने नहीं लो और पुष्करनी सोलो जंतु प्राइम नहीं गए सुबह और सुनिया लोगों ने हमने बागे जों गेटा टिपारेल टुबै फायनाय अमताय बिसिलेया रामा हम साय बीजेपी खायनो तालु बतंको सीपीएम खायनो दंको आं बर सानानि नायो तापुर काबु जरा दंको जरा लायाको किन्तु जरा केब्लेटै जरा दंसानि नर वानसुबे Nini tinang borok halai, BJP na ayun paling tanda, BJP na MLA minister na kono komota kalang tabo haste ni komota auto ka nirbachan commission ni job thane na job ka kisu khayai, DM ni permission na ujan to jaga tabo service meeting khaina ni nango, sutrang chen BJP ni MLA, BJP ni minister. Seng barang kirinan nanya, bawa seng ahina tabo borok, barang kapuno power gereja. Jadi 2023 je khamata painai, body yang se khamata painai. Takai, je baga ke sara tirupalo, cini borok kancang paya, tebak cini khas rangmani ko, konfirmani ko. Jara IPF ni karai kerja bagi jara tabo botongko. Orang begini pun berbuat kalau mereka sampai tahu, orang bersembai, cini orang kaya orang bersembai di luar senai, tapi IPF di mungkong lah tak kurang. Ya, apa ni bagi orang tahu, jangan hantar, Manipura, Siapa semua, di luar tanda cara kono parti ya doktor Manipuri parti kena, hantar tangan ya bala, wah ini lain pamit maka, sekarang ini bukan
जोंनो इनारलाइन पारमिटनि कागज रिउ इनारलाइन पारमिट फिलाप खायदि दिनै जोंबो जुदि बबागेरनि दैफांबा दिप्रामाथा रायटिया दिनाबे पिसिए जों जुदि पावर अफ फाइजागाय जेने थिनान टका हामावनाय जोंबो इनारलाइन पारमिटनि बागै सिनि सबालाव तेबगरा तेबग जों गोख्रों खालायनाय आवनि बागैनो ताकरा बकरा आंनि आम्माव दुइटा प्रग्राम खालायगा गायसा जों रेलि खालायगा ताय गायसा कतुसरा खालायगा आंनि मकरर रोखलाय फेदिया गोबां वानले जेनबाय मिसिबाय हिंगा गोबां वानदिना जाना बेवसा खायबले खारो जों बेवसा खायबले जों नखर माया थानो जों मोरनि पक्षे दङ हिनै का आवनि बागैनो जों ताकलाय सुदु किफ्रा माता सिबिनो बोतालाय केबेलेन सायन साव बुबागा दिनै फं पजन साव जोंनो आनो साव जों केबेलेन साया तायगा जों सिबिनो बोतालाय तांगाय मोहन प्रगति प्रावथानि जिन्नानो बदलायनाय तिप्रा सानो गरवानानि बक्रै जों एसि कम्युनिटी जाना उपलगलाय तनाय जोंना हाय तिप्रा सानो बरक एसि कम्युनिटीनि जाना बेबहार रखलाय तनाय अधिकार जाना सेक्रेटारि जानाय बरकनि अधिकारनि बागै बरनाबो जों केन्डिडेट गावसनानो दिनाय अबसिनिया थुनु खदानि नबरिनाय मणिपुरी नरिनाय अमनिखाय जोंसा हिन्दुस्तानी रनबो जों केन्डिडेट खालायनाय बागै बुबगरा कल बिजा का आपनि बागैनो ताबरा बुबगरा अबस्कानि सबाया आं जेसन नबरा चिनि असिमना केन्द्र केन्डिडेट बिकन मार्गिन वोटबाय जर्दानि सेक्टराव वोट दिबाय जों लाइ बुमावति सिनानि मुङा एक नम्बर सिनानि मुङा स्रि जाबानो अम खायखौ जों मा साइट गायनाय और प्राथमिक हो गया और आने बखानी कौन से और आने बुखानी दिनाई का आने कौन से आने बुसोक दिनाई का आने कौन से खैनानि सिगां आने बुसो आने बुसानो बहुत आगर नंगरानो थानाय गेरेन्टि दिबाय जों जुदि केबा दिनाय माया खाय किनि बुसानि कोनो गेरेन्टि करे हा गेरेन्टि करे आपनि बागै ताकुरा बकरा जों अमसिनिया एक बीजेपी आईपीएफ की सरकार 5 बছর उनका केंद्र की प्रशासन से कि बियान खाने वाले कुछ खाया जों क्षमता फाइमानि यागरा एरिसे हाबानि यागरान करी पानो प्रति बছর सेनाजन प्रति 20 টাকায় जों अमल लागो टाका जों 50 টাকায় जों बाखा जों जुदि क्षमता फाइगाय खासकर जुदि क्षमता फाइगाय एरिसे बदन क्षमता फाइगाय खाली जों 100 गाये जों प्रत्येक जों कमल बागानि व्यवस्था खायनाय दिनै बोरैनो खदन खदन रिना टाका दिनै एसे हाबानि टार्गेट दङ बोरैनो जों खदन को बाखाय दिनानै रिकनाय बोसोन रिनानि दिनै कतम अमनो कारिनो कामि आमजायो इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टनि आमनिखाय मिसिना सुग्रिवै जों रिटार्ननि बागै कैसा जों अबर जों सिन्ता खाय दङ के आवनि बागै ताकरा बगरा बसकाने जे विशेष करे आंसिनि सिंनानि डॉक्टर नखरनो कोइनानि गुसुंगो सिबिनो एक नम जाहाथे नाय बुमावा जों एक नम खसाय करबै मार्किन बुंबाय सिनि प्रासिनो लुकाय थायो जों मानसि दिनाय मोसों सावनो आहायनो हायगबनो खाका हाम ताय हामजा माया परे आनि बमताका बुबागना आयु गपुर टिप्रा बथा आयु रतन जतन खुलुमबायगा Dalam hamdan, nakumana kod, sini, wesum semen, sarbetnya, ham kok sarbetnya, kapan ada hotel bucong, sering berkala mati kanan alai, jes langsung, sini deh hati ke program sudah wan sudah, awan sudah masuk melakukan program di sini, hanya ke sering, ini sepanjang kesalahan. Haşokatya, Sinawan Zemro, Senior Citizen, dengan Sabon Zita Dharma, Sama, yang sudah biasa pernah balik, sini
একদম শূন্য করেছেন শুনে এমএলএ বরং সার বিশ্বকে তৈরি করেন না অমর পরিবেশ যথাযথ সারিত হন তিনি ছিলেন সিমনা ব্লক কমিটি ত্রিপুরা ওয়াইটিএফ TWF লজিসাক sini kaisa bakal kita menghukum pandani beronggaran Sawapati to pada jazat sini simna tamakan di beronggaran MDC Sarwa Bindra Dharma tanggo sini regional ni beronggaran chairman Sarwa Bindra Dharma tanggo sini TWF Central Committee ni beronggaran Vice President Bayi Pritilota Teodo Hochini Sumilibili Chairman Boronggaran Sabindra Dharma Tayachini Simna Block ni President Chini Boronggaran Daniel Bol Working President Chini Boronggaran Amit Dharma Teo Fangaja Chini Kemana District level ni Block level ni Joto leadership Teo Anchani Joto Ransaki Tapu Buku Obra Sakra Rogo Ali Kolomung Yaparo Te Ali Shaksalai Te Ali Silai Usurogo Ali Haksama Te Hamba Yaparo Jung Tiprasa Ohani Busha Ohani Nopang Jung Teo Ohani Nopang Nupano Amsik Bochor যেভাবে সিভিল ভারত বাই ডেমোক্রেসি একে গণতন্ত্র হাক্কা 1949 সালে সিমি তাবর সুজরা তিনিশা জরা সং বলিগা ফাবাই হানাং পিনাং খাইজাকমান সং বলখিনো উকুলগো উসরুজা তংকেসেবো তংলিমা তংলাইজাও আসলে কইছেন অহানি নফাংসে এটা চিন্তিনি অহানি নফাং ততই সুলতান দিবাগৈ দুইনি সরে নই যত জাগর মানথাই সবটাই বেবার জাগর সুলতান দিবাগৈ নজাগৈ তংখনা जों साइबाल अहाव फादार हास्तेनि बरग तंग्रा गसंनि बोसाराव फाइबाल बाक्साबा गेरा साखाथि फायो बाक्सा तलाथै फायो कालबार तलाथै ब्रिज तलाथै फाइबाल नुखना जों लोगोआनो चौजाक हिनै सिनियो त्रिपुरा हास्तेनो सैते बिसोर बाउन्डारि रिवै बांलादेश बर'राव फाइबालाव कासलायमोन जों निजिनि दफा निजिनि बायथां काय गुजु गोसो गायमालाय मुलिया कै लाइथाङै साल' प्राय 72 बोसोरखा जों बुद्रिलायमोन नेता मन्त्रि सोनामलायमोन बाक्सा गोबां मानसि अहानि बिसा अहानि बागै सामुं खालायनाय जेरै त्रिपुरा नेताफोरखौ गोबाङानो संसारनि याकारलांबायखा किन्तु जों दिनै तामुलु आबो सुंदराथे अहाव जों जे लुबै दंमोन एंगाय जत्त जागावनो जेरै कक मानिक कक बरग न जों सरकारि भाषा खालायगा थैगोन किन्तु दाबो कोरलग सेक्सिडिउल जों दाबो मायाखौ एडसिडिउल दाय मायाखौ सिनि हुकुम थांनानै बागै जों गोबां मानसिनि ट्रेनिंआव सिनि मुसामुं रग जों थांनानै थांनानै बागै साइटलाय जाव दिनै लिडार्सआव हाय बागै जों मासाव जे जों नायथानाय साल' गोबां लिडार दंखा जत लिडारनो नेता खांखाय चेयारमेन मान खांखाय चिफ मान खांखाय मन्त्रि मान खांखाय सिनि दफानो बावै थांनाय माने जों लुजाबो जत नेतानो आंसे
आं मानोनि मुजुगो आं सरकारि रांबाय निजिनि बायथांनि जिनि रोखोमनि गाहाम खालामनायनि मुजुगो आमते हेलसे जों नुबाय दङ गचिनि बुबाग्रा ले हार मोनगोन बर'नि जि बायथां खालामनायनि बागैया बर'नि जि बायथां रां इनकाम खालामनायनि बागैया बर'गा अ हानि बोसोराव आमसे बिरमान माने दङनि अ बिरमाननि होते या कालिनाय बागै बर'नि जि बायथांनि रां पैसा चुबावै चुनो बाहायखाय यकनि गोनांमोन यक सरामाने बागै जोंनि बागै सरांखायदों गोसों लिडाराव बाहायनो माननाय जे आं बाहायखाय कायसा बर'खौ चुबायमोन बर'दिगिरि आंगोनो चुबायमोन आ चुबानानि जे वानसुगुं सिनि बुबाग्रा हागे जे वानसुगानि आबो जों जत लिडारावबो जों बाहायखाय मा वानसुनाय खरसा बर'क सुजायानो जों बाहायखाय सुबालायनाय सिनि सोसाइटिनो सिनि समाजनो जों बाहायखाय सुबालाय आदिगिबो जों मा वानसुगायनाय ताखुर बुखुरक जों साइनानो जे ताकलाय सिनि बुबाग्रानो खारनाय गोबां राजनीतिक बदल जों नुबाय दङ मियाराव इभेन तिनिबो जों ससियेल मिडियाआव जे जारा बिजेपिनि गोबां गुदि मिडिया दङ जे मिडिया शुद्ध बिजेपिनि गाहाममान सानाय आ मिडिया रक्ताम साइदो बुबाग्राबाय बिजेपि थानसांनानै दिगे थांनि दङ मथाबाय तिब्रा मथाबाय बिजेपि थानसांनानै दिगे थांनि दङ एमनकि पत्र पत्रिकाओ जों नुखा जे तिब्रा मथाबाय बिजेपि थानसांनानै दिगे थांनि दङ आरो सिमेनि कारनताव साइदोन दाखरो बखरो आमरगाय बिजेपि नि दोंनि याकुनि तलाव हाकनिखा आ हाकनिगे ताबो मथानि फानबाय 2018 जेबाबे आरपीएफ नि फाननाय बिजेपि तिब्रा हाव सरकार फैनो हाय ओ 2023 बरो पेशा तिब्रा बिजेपि नि तिब्रा मथा थाजा खाय सरकार फाइलिकाके बरो फाइला तिसार बागै बरो साबु खायमानि ते बंनि मिडिया रो फनागै चिनि तिब्रा सरनि खानो नरम खायनि बागै बंनि आसाय दङ बंनि आसाय दङ सासेला दाखुर बुखुरं जों बुबाग्रानि बिसिंनि अ हानि बुसाराव थानसा खाय अ हानि बुसारावनि मानथाय सप्ताय गारिनाय आबो बुबाग्रा सालफोरबो नमेसे जेतो सिनि खा केबो नरमदांगदि सुजत तिब्रासा थानसा खाय अ हानो जों रक्षा खायनाय बुबाग्रा जोंनि थायनायखौ रां पैसा साया बुबाग्रा जोंनो मात्र साव तिब्रासाव थानसा खाय दंनि अ 2023 नि बिसिङाव अ हानि बुसाराव भियो जानाय आकर चिनि बुबाग्रा सायदोनो जत तिब्रासाव जों मा बुजिनाय सायमाननि दाखुर बुखुर चिनि आमजेबो गोबाङा तिब्रासाव जारा बायथावनो हामजानाय निजिनि बागै सिबिनो जे बरो सेल्फिश जे बरो सार्थपो बरो सिबिसे तालुको दो जातीय राजनीतिक बदल थांनो फायनाय दङ किन्तु कायसा फ्लेक कायनाया तांनि कायनाया किरिजाबो सामने किरिजा जोंनो किरिजाया बिनि बायथांनि फरानो किरिजाबो कारण साइमन दङ बिजेपि तिब्रासारनि बागै मोनसे खालाया थानाय 5 बोसोर ताखुर बुखुर गरम नगुमाना आंनि जि बायथां 3 बोसोर एमएलए जाबुका दफानि बागै गोबां गफसाना एसेम्ब्लियाव पियाबा कायसा दाबिफोरा नि बागै पूरन खालायले आं सागा सिनाव कलेज नांगौ तांनि बागै जों महरपुर कलेजाव आगरतला थांफैगोन जों सिनाव कलेज सिमाव फरायनायदा तांनि बिया कबरबो रुमाल स्क्रिप्ट खालायदि खालाया तिरिनो सासे छुट्टी रेडी हिंसागा आं एसेम्ब्लियाव किन्तु रियले सासेफोर छुट्टी তিনি बुबाग्रानि फानबाय एडिसी जे एडिसी डक्टर दंमेमोन एडिसी निजत स्कुल अफिस आदाলত बन्द दंले तिरिंनि दिनो तांनि खायदियासा आबुं बागै अ जे जनजाति मोर्चानि चिनि तिब्रासाव जोंनो फैनायनि मुजुबो मोथादि नों जुदि तिब्रासानि बागै गाहाम खालामनानै हांखाय नों जुदि तिब्रासा बानजुलनि बागै थाइफोरखौ सरायनो हांखाय नों आफादत 2023 नों महा आसुगि दंदि नों गाहाम खालामनाय हांखाय तिब्रासानि बागै हामियाव दाखले जोंनि अकलनो बरनि खुंजो सयगनि मुजुबो दाखले बुखुरो
जों सामा दंमोन सिनि अखायाव साइकेल दं नों जुदि आंनि बागै काहानि खालामबाय नालाय नों आंनि बागै हामियाबो दाखालायदि जों आपनो बावला कलेजनि जोङो नों जुदि नों गुबुन गुबुन दफानि बागै नों दफानि बागै जे बिजेपियाव हाबा होबाय और बिजेपि से सिटी प्रसाद फुले थांनाय पड़गाय नों दामनि बागै 500 आदाल जना मास्टर साइकेल खालामनि टी प्रसाद खरसा करे नों बिजेपि नि सदर दफ्तर कृष्णनगर बिजेपि पार्टी ऑफिस थाने और सभापति राजीव भट्टाचार्य सासाराखौ मुख्यमंत्री मानिक साहानो नों सासाराखौ आंनि टी प्रसाद खरसा खालामनाय 500 आदाल जना मास्टर साइकेल खालामनि हिनै सारा गैया सिनि टी प्रसाद गताखौ बुखौ गोबां बिए पास एमए पास कलेजा तो बेकार 1452 जना मास्टर प्लान नवेम्बर मासो 1452 जना सुजुदि त्रिपुरा 100% रोस्टार माने दखानखाय प्राय 1452 जना माने प्राय 1500 जना और 1500 जना जुदि रोस्टार जों 30% माने जों कम से कम 450 जना त्रिपुरा साख्रि माननो दंनि खरा बोसोरबार सायदामोन मात्र 97 जना 100 से पुnya जों 450 जना माननो दंनि आदिवासी जनजाति मोर्चानि प्रेसिडेंट सासाराखौ मानिक साहानो राजीव भट्टाचार्य सासाराखौ सायराया ताखौ बुखुबो गनि सायराया गनि तामने राजनीति दखबा आं जुदि आंनि सामने कमनाय अंकाय आंनि हाय राजनीति बरो जों खाया जों बासा फेरेना ताखौ बुखुबो आंनि आरो एमएलए नाया एमएलए बाय आंनि दफा जुदि आं एमएलए सिबा जुदि आंनि दफानि कमा आं खायसे सायराया आं राजनीति दखनो लाब गोलै नर सायबना सिटीजनशिप एमेंडमेंट बिल दंगनि सिटीजनशिप एमेंडमेंट बिल 2016 दंगनि 2019 का सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट खालामखिबेगा सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट माने तामो सायदामोन सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट माने न कैसा आइन सिटीजनशिप एमेंडमेंट कैसा आइन जे आइन फाताल हास्ते माने विदेश सब जगह पाकिस्तान बांग्लादेश जे कोनो जान श्रीलंका रहो जे हिंदू तबले रहो इंडिया हतु हुई बरनो अजानि सिटीजनशिप सर्टिफिकेट बागदानि आइन गसों साइमान दमले सिनि दिनदिए और त्रिपुरा तीन साइडना बांग्लादेश से बॉर्डर सिनि जों जखनो साइमानो तामुको बांग्लादेश 2 থেকে 2.5 কোটি हिंदू बांगाली दंखो बरनो त्रिपुरानि बागैसे आइन दिनै बिजेपि केंद्र सरकार पास खालामो दिनै आइन खालामखिबेगा नों त्रिपुरा साथुते नों जनजाति मोर्चा नों नुगियाना नों थाइसारा कमिसाराव सिगां बारायमती एमपि दिल्लीनि पार्लियामेन्ट बिसिङाव बसाय टेबिल दङ पावथावजालै सिटीजनशिप एमेंडमेंट बिल पास होनानै दिनो वानसुगुलायना सिनि आमसानि त्रिपुरा सरक नोंकि बांलादेशनि जे इन्डियाव तुबुय त्रिपुराव तुबुय बर'बायदि सिटीजनशिप सार्टिफिकेट दिनैयाखै नों हानि सिटीजनशिप खालामनो बागै सेनो साइटनि दंजे नों दिनै त्रिपुरा गामियाव दा दंसिनै नों खालि बांलादेश रावहाय अलरेडि जानो अजागनि जायाखै नों बांलादेश बर' तुमां सुने नों जेता त्रिपुरानि जोंमान गाबे नों अरा दंनि नों जे बांलादेश राव नों तुइ बुसु जागा नों बर'बायदि दंनि दा दंनि सिनि आमसायो ताकलाय जों जतनो साइमानो শুধু সিনিয়া সিনিয়াতে কিনারে তো মোহনপুর আলকা রাস্তা কাবে তাসি চিয়ারে সে মোহনপুর তো জিদি নাই মানে না সে জিদি নাই কম হবে না 2023 কোন জাতীয় রাজনীতি দল ত্রিপুরা বাদে সরকার খাইলে এবং ইমানদার মজুমাইয়া সিনি দল তাবো মুসলিম তাবো খ্রিস্টান তাবো বুদ্ধিস্ট तामो वानजि तामो मणिपुरी बेबास तामो त्रिपुरा सामना हामजाना दङ सिनि गोबाग्रानि सामंखा कुबुइ सामं ओ कुबुयो बेबास मणि बरमति गोबाग्रानो पयतो साउ सिंगा गासा फाइतो ताखो बुखुरो गा आजारो नों बाथा थानायनि बागै इलेक्शननि जराव चौमारिनि जराव नों 10-20 हजार रां नालाय नि गाफानि नों दा फालसिदि नि गया बाबा साबिदि नों दा फालसिदि जों गफुरनि ताखो बुखुरो सिनि गाफानो जों फालायनाय सिनि तौलानि जराव जों ताखो बुखुरो बेबाद बुनि देरि थानायखा जोंबो साबुन बिलुनिया गावनो गाव तेगा चेगैयाखै उलुरपुर
बेबार जागा समान जागा चिनि तिब्रासन बुङो इकलिखा सानि बुङो थांबायखा बेबार न'आव फादा बे फाइनाल बे बुङो थांबायखा ओंखाय जों लास्ट फाइनाल 2026 जेफोर डिलिमिटेसन जागोन जेफोर बरफ गले जागोन 2026 ताको से जों 30% बोले 2026 जेफोर बरफ गले माने आपरो जों 100 जन 20 जन आंनि थाङो आपरो जों अमहायके आन्दोलन देखायनो खालामनांगौ आपनि बागै जोंनि बागै साव फारसिरि लास्ट फाइट सोलाय थानाय साव किरिलायनाय सावनो बद्रिनाय आं खामनाय सावनो बद्रिनाय आनि गुसा आनि बाहानो आनि गुफाय आनि काका साख्रिमानो आर साख्रिमान थाखाय आं ट्रान्सफार होनाय बागै आं जे राष्ट्रपति पदआव बजा साफालदों आं गोबां हामजादों रियाफोर आं बायदों इफोर बद्रिखाले तेबुसु किरिलायनाय निजे बायथार खामनानै किरिलायनाय जोंते बिसोर दंसिना दाखो बुखुरो आं बागै सावसे बुबागा साव ताग्रानि बद्रगाय बायथा चिलि समा अ समा जों केवल किरिलाय सिनि तिब्रासा हामनाय जा अन हाजे बुबागा लाचे खानसानि बिसिनिखाय अ फाना फुलगे फाइसिरि हिनि जेते बुबागा बागि कांग्रेस तमनि तेनि तिब्रामा सुनानै जों गोबां राष्ट्रपति पदआव तमनानै आगि बिनि याखानि बुबागानि लगै फाइबायगा तेमो फाइनाय दासि गागा सागा आईपीएफ निजारा किसानसा बांगु खसिनि आमचायो कांचनपुर रगो रायमाबिलि रगो जारा तंनायखौ बरगो बुजिगा बीजेपी बायदि बिसोर थुंजागोन खामले निनि को खायसा रेवया जत जागोन बंगि कगलसि हिगाय जों ताबि बागै आरो आसुगु तंना खाबा फाइसिरि जों जत तिब्रासार